Mungkin baik sebenarnya tambah ke anak ring mana sini. তাবো ও কাছে চিনারো ফাই সপাইকা কাছে লুন হনি সপাইও লুন বলতে না মো কাছে চিনারো ও তা 8,000 বেতন মানাই নন ও মাস মাস ফাইকা 8,000 নাই কোম্পানি কাছে কোম্পানি তা মাস 8,000 হনি জনা হনি সাও তা সামুং খায়াও তুলানি কাম খাnya po gata ma putala salamna po sindolok salamna po gram onani jujuna hni sawo ta bok o company ni bumo gaseng obo जाजागोनाय अ जागा हाबका खामानिया गलो बरं सावो जोङो प्रति मासनो को 8,000 के दोनाय नि 3 मास जरती टाकाखाय तारपरे 8,000 800 दोनाय नि सावो ओंगाय 12 मास का पूरा 12,000 के थांनाय नि सावो ओंगाय जों जाजागे खामानिया गलो जोङो ताबोखाय फुन खायगा फुन या जायगा तम जानि बरं बिजि खे मामंग तनगो अनेक बार फुन खायनाय ख्या बरं फुन खायमन या गलो बरं फुन या जायगा ता इको हायनि नंगो जोङो निहिन कता माने बोनो सर्टिफिकेट जिनि अ कंपनी नि सर्टिफिकेट हनि रो जोंनो जों वासो सासुंनाया बसावि को छैना गाता सर्टिफिकेट हनि अननो ट्रेनिंग जिरो सर्टिफिकेट याफर कता 6 दिन दोया जोंनो मो एको ट्रेनिंग हनि सावि ट्रेनिंग खमा ककलाइता सालबो बिसो सिगांनियाबो बिनावनो नर बाय प्रग्राम खालायखातै एननो ट्रेनिंग 6 दिन दोया जों ककमा साकाबो बाय बे दाबोनर काम नाय जोंखाय मो सासि जास्टिं नांता जोंताव बिन बागै बसंनो सब समयनो थकाय मांस दंगो फुन खागे फुनदि सिखाया पुलिस गंबो फाइजे तो पुलिया हेतुरुखाय सामुं नंनो सामुं दोनाय सामुंनि बागै फायो नरो सामुं खलायदि रां इनकाम खादि दा गरि रंनि बागै हिनि म फायो जे गरि रंनो दजना ग्रुप खलायदि हिनि जों दजन ग्रुप खाया ओंखाय आबन परेखा ग्रुप खाय पेमेंट परे हंका बसंनो ट्रेनिंग खलायरेका ट्रेनिंग खायमेन परे म सर्टिफिकेट देखा जोंनो मेते सब आफोरखौ सावो म ट्रेनिंग पाइखे नक बारा हनै कासिया नक बारा ना हनाय मास पाकिट सो टाका खायो रांगमो जों नरो नाय हिनसौ दा मेशिन बासुरु फानि नंगरो साइते मेशिन आसुरु फानि मेशिन कासियाव सारजना खायो हिनसौ म कटन बाय तुला सनामजांनाय बरगो नरक 150 टाका दिनो मा सनामनाय 150 ता सनामान परे नंनि बसु इनकाम बंनि बसु खरच अबनो नाइनो नंनो 8,000 के बेतन दोनाय हिनसौ तो मो कंपनी बगागनि न बहा कोलकातानि हिनसौ कोलकातानि हिनसिम सावबो ओमफ्राय ग्रामीण कल्याण योजना हनै सरकार हते जोंनो पाथगो नि साता बखाय बररं बुमुंगमान निरुपन दास पुबिन बुमुं सिनु फटो दङो बरबसो थांगोने प्रथमका बसासुनो फायो गाबोन परेखाय ते कनैथु बखा लास्ट ट्रेनिंग नि दिनो लास्ट सर्टिफिकेट मान दिनो नंना गासिनो कागज रग तलां खाबो आधार तलांगै सिनि सिगनेचार तलांखा बगल बेतन रना हने अकाउंट बय रग तलां जासिनि सारा स्टाम्प पेपर नि हने 350 टाका तलांगो दजना और दुइटा ग्रुप दङ दजन खायो 2 जना जत बर खायमाले जत बर सब पलिया itu nung amse rogo abu hairo kerek lagi bro kalau borokai FIR kelaki ane kenau tanau tangga yang somram bajar modi duta grup tong ane kenau ngkete parani chairman rok mabo pas hadi abo ni sata boro ngkai abo bunya bota khana de jaipur na rok meeting khlai tongo ngka apro ngko borokta phari di sela rok mabo ta phari di ni sawo borokta ngkai ar pora abo pai kya ngka bosawo जोंनो फन खायनो जोंनो सानसिति रगो नंनो जों बेरे रुवानो नि सावो ओंखाय जोंबो द बिंकंनो मानि टंखा मानि उनो बालखा फुनसे खाया ओंखाय जोंनो काम नांगौबा गरि बरक जानो नांगौले काम तांनानि बो थांमाया बो फाया नि सिनि देट दिबो ओंखाय जोंबो काम थांतो गया ओंखाय देट नांदि दङ फाया फन खलाके फुनलिसि खाया आमते मानांगबो ओंखाय आर पराबन बागै जों दल ग्रुप खाय मिलुइ सालाका जों तो आमते तो सुग्या tin kagus foto talang za जों अब नि कासा व्यवस्था खालायनो नाङा नै जों दल मिलुइ ग्रुप खायै अब हाय जों मा खालायकाता यामकै ओ फाइनल फाइनल बुमुं जागोन म kai samuram माला परेले माला पति पा
दा सारा बिसिनो बो जों बसाय बसा जों कासो हाबखांखाय बसाय बसा जों साजौ खालायमानो हने जों बोरै टक्टार लय जों कासो हामानि आबान परे अंकाय borok chini para thai je chano thoko goi talang kha chano tini o jaga thoko ka ta sa para borok thoko ge man karon chini jate tangpu bahai ke chini mode thoko tonai ba chini para thai chini jato thai chano thok tang ta sa para borok habi thoko nai ta sara chini bisingo bo bosai bosa chini kas khai bo chung ju gebele dore mano ba bore bosa nako ton toi singo kasne khlai ma ka bosai bosa sajo khai manu ba bosa bo tini pori ro chung sajo khlai manu abse chini no kho chung ko to nang ta yem te jeng hablai mani to no milo ga hablai mani dai जों बनावनो अपेक्षा खाजा साथिनि फादा फानो फाय फुनसि जों फुन खाजा बरिसि खाया अवन बिसिङावबो बिसि खाना बिसिङाव ननो कागजजों फुनो मा खानो साख्रिनो फुनो कावाना दिन साव ओमफ्राय जों द बिनो पावन जों टंखा ओमफ्राय आ बिसिङावबो जों बे जागा बथांगर थकगर जों खानाय दङ ओमफ्राय जों दिनै बुसिनि सिंगे दङ खानो बुसिनि दङ बक्ताव साहस मानाय बक्ताव पावर मानाय गावन बागै जों बे दल मिलाव जों मा सालायता ओमफ्राय जोंनि बसाय बसाबो सङो जोंनो Luego no campo na ko kam kulo ge ta ko ron hai kulo ja te singo ke jeng besa besa sai tong sar sai telango te ke somoi na ge jeng sai telango daun ba jeng somoi na kha be tawo buji kulo ya ko rasar bi ni sini bor adar ka te jeng bor be be telang kha chini te rang bo sar tin telang kha nda jeng o chini ta ko ja thana bor je kuno jaga thangai lun dok chini bu na ha ka ngai jeng te bu समस्या kala gala diba daun ba ge jeng dol mi logo o bo thana jeng salai juga tu thai jeng nong na ko bo kha फायो प्रथम फुका बरगो कंपनी बुंसावो ग्रामीण कल्याण योजना हनै जोङो सार्टिफिकेट खरिखा ग्रुथिनि रिसार्च फाउंडेशन हनै क जगन बुं थकायजों साइमान थांका ओंखाय फुन खायमानि तिनि फुङावबो आं फुन खायसु गारि सिब खाया ओंगा उल ओंखाय तेसेबो फुन खायपिका साराय गरता रगोखाय उनको दीदी नोमा तामनि जलिया नंग रां आं टिफिलुफायानो टिफिलुफायनि हिंका 3 तारिखो फायनाय हिनसौ बदे दु गासों साका जों जे समय नोंसोंनो न जों रां रहापुरो जों आपुरनो जेफोर साव जों आपुरनो कष्ट मस्त रहका जों साया कारै नकनि बुसोंनो जों तिनि नांगो नोंसोंनो तिनि ना मार फायनाय हिनसामने आनि सामु दङ आं रफायमेया न 26 तारिखो फायनाय हिनतेसि बदे दिफिरो न जोंनि गंनो मानिया जों आलादा लामा थांसिनाय नों फायनाय हंका तिनि फायरे फायदिनि सायरिखा आन को गासों जों साया को साया हिन सादि Taman ko sa uhin sade norok to no tebo ba tebo thok ga de para je kuno jati habo bini somsudo singui nare ge norok nai bedi ente khaye tai o tamuno ta sereng badi जों sayang se जों thogoi जों kalang ga kha tabula जों bo wan sugui tini yakung ba जों bo tat bo sana ni जों bo chesta kalen na